रायजोफोर बयनोबो गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय आरो बैखौबो गाहामैनो दं होननानै आं आसा फारिहरनाय जाबाय। गाहामैनोथ' दंना गासैबो रायजोफोर? थेंक इउ। नै दा आङो नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों बर'नि मुंदांखा मिउजिक डिजाइनार, मिउजिक डाइरेक्टर हरेश्वर स्वर्गियारी। बिथाङा बिटिआरआव गोलैया, आउट अफ बिटिआरनि मानसि, थेवब्लाबो जोंनि बिटिआरजोंनो लोब्बा थानानै बिथाङा मेरला फिल्माव बेकग्राउन्ड मिउजिक होबाय, मेरला एलबाम बानायबाय। बिथाङा सेरजाबो दामो, खामबो दामनो रोंगौ, बेस गिटार दामो, कीबोर्डनि नटेसन लाखांनाय मानसि, रेकर्डिस्ट मिन्स साउन्ड इन्जिनियारबो। आं बिथांजों सावरायगोन। नोंथांमोना दान्दिसे नेथ' आरो बे दान्दिसे समावनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे न'खरनि जाथि बंस' बयनोबो शेयार खालाम दे। थेंक इउ। नै आं दा बिथांजों सावरायगोन। हरेश्वर स्वर्गियारी नांबाय। दान्दिसे नेथ'। हेलौ हरेश्वर स्वर्गियारी। खुलुमबाय दै। खुलुमबाय। मोजाङै दं ना? फन खालामखोलै? मोजाङैनो दं। फन खालाम? आङो गोसोखांगासिनो दंमोन फन खालाम। लोगोसे आंहा मोनसे इउटिउब चेनेल दङ, आर्टिस्ट इन्ट्रडाक्सन होननाय। आच्छा। बेहाय आङो एक्टर एक्ट्रेसफोरजों सावरायो, सोर बेसेबां मा एलबाम बानायखो बेफोरखौ सावरायो। दिनै आं नोंथांजों सावरायगोन दान्दिसे सम। आरो बे दान्दिसे सम हरखाब, बे दान्दिसे सम होनायनि थाखाय नोंथांखौ आङो खुलुमहरनाय जाफिनबाय। खुलुमबाय। आच्छा, नोंथाङाथ' मेरला मिउजिक डिजाइन खालामबोबाय, माने मिउजिक डाइरेक्सन होबोबाय मेरला एलबामाव। आरो मेरला फिल्माव बेकग्राउन्ड मिउजिकबो होबाय। नोंथाङा गिटारबो दामनो रोंगौ, सेरजाबो दामनो रोंगौ, नङा होमबा? खाम साम जेसेबां बर'नि इन्सट्रुमेन्ट दं माने रोंफ्रामजोबगौ। दा आङो बेफोरनि सोमोन्दै सावरायगोन। गिबियाव जाहैबाय आंनि सोंथिया, नोंथाङा बेसे बैसो समाव माने मिउजिक खालामनो इन्टारेस्टेड जानाय? आं उन्दै समनिफ्रायनो आसलथे गोसोखांनो हाया। उन्दै समनिफ्रायनो जोंनि न'खराव सासे दाहोना दंमोन आरो। नामा बिनि बोरमामोन आरो, बोरमा। नामानो बोरमा। बे दादै जायो आरो। दादैया जोंखौ माने जेखि जाया दामनाय खननाय मोसानाय आरियाव गामियाव तालिम होननानै बुङो, तालिम। ड्रामा खालामनाय, ओमफ्राय बेहाय दामनाय साइडआव आंखौ बांसिन होयोमोन आरो। उन्दैयावनो आरो। हारमनियामखौ माने फांखा बोनो बारा बोलो गैयामोन आरो बे समावनो आरो। हारमनियामखौ दामनो सोलोंजेननाय बायदि जादोंमोन। थ' हारमनियाम सोलोंनायनि उनाव लासैनो तबला फैबाय। बेनिफ्राय तबला एसे देरनायनि उनाव गिटारबो दांनो मोनबाय, कंग' दामनो मोनबाय। बिदि स्टेप बाय स्टेप इन्सट्रुमेन्टफोरखौ सोलोंबोबाय थाबाय आरो मा। बेनिफ्राय लासै लासै फैयै कलेज फरायनाय समाव आं माने दिउ गभर्नमेन्ट कलेजावमोन आरो 1985आव। बेहाय आरो तिमुहेला होननाय सासे गान खनग्रा आरो बिसोरनि न'खराव माने मिउजिकनि परिबेस दङमोन आरो। बेहाय आरो माबा माबि इलेक्ट्रिकेल इन्सट्रुमेन्टफोरखौ सोलोंनायनि सुबिदा जाबाय आरो। बेबायदि माने माबा माबि माने गिटारफोरखौ ना? स्पेसियेलि किबर्डखौ स्पेसियेलि सोलोंनायनि सुबिदा जाबाय। बेनिफ्राय बेस गिटार, इलेक्ट्रिक गिटार बायदिसिना आरो। बेनिफ्राय 87आव आरो आङो डिमापुराव मोनसे स्टुडिअ दंमोन, स्टुडिअनि नामखौ बावबाय आङो। 1987आव बेहाय बर'नि फार्स्ट अडिअ' एलबाम, बेयाव मिउजिक किबर्ड दामनो मोनबाय।
औ फार्स्ट टाइम आरो स्टुडिअ 1987 आव बेनिफ्रायनो मिउजिक जार्निया माने स्टुडिअ लाइनाव स्टार्ट जाबाय आरो आंहा औ बिदि 1987 निफ्राय बेनिफ्राय फैयै फैयै दिनैसिमहालागै मिउजिक बानायनाय दासिमहालागै मिउजिक बानायनाय लाइनावनो थाबाय आरो मिउजिक एरेन्जार हिसाबै एरेन्जार डिजाइनिंबो होनो नङा होमबा डिजाइनिं साउन्ड डिजाइनिंबो साउन्ड डिजाइनिं माने मिउजिकनि लोगोसे रेकर्डिंनि इफोरखौबो रोंलांजोब्बाय लासै लासै बेफोरखौ क्लास इसेबो लायासै नामा नों हारसिंनो रोंलांबाय थानाय नामा लादों आं आसलि बहुत गोबावसो क्लास लानो मोनदों इन्सट्रुमेन्टनि वेस्टार्न क्लासिकेल स्टाफ क्लासिकेल होनना बुङो स्टाफ वेस्टार्न स्टाफ सोलोंनाया मा मायथाइयावमोन बावबाय एक्सुवेलि 10 बोसोरसो जाबाय आरो जायखिजाया गुवाहाटियाव थानाय समाव बेवहाय मोनसे स्टुडिअ दंमोन HS स्टुडिअ बेयावबो नों खामानि मावबायमोन ना HS स्टुडिअआव आं साउन्ड रेकर्डिस्ट हिसाबै खालामदोंमोन बोसोरथामसो खालामदोंमोन बेनिफ्राय बे समावनो स्टुडिअनिफ्राय आं ओंखारनायनि उनावबो मालिक पुरजु हाजरिकाया माने भुपेन हाजरिकाया जेब्ला गान रेकर्डिं खालामनो माने बोलो गैला आरो बे समाव लास्ट अबस्थायाव आंखौ लिंहरनानै ओमफ्राय रेकर्डिं खालामहोदोंमोन आरो ओमफ्राय भुपेन हाजरिकानि लास्ट रेकर्डिंखौ आं खालामनायनि उनावनो मुम्बाइआव बाइपास सार्जारि हार्टनि बाइपास सार्जारि खालामनो लांनांगौ जाहैबाय माबाखौ भुपेन हाजरिकाखौ बे समनिफ्राय भुपेन हाजरिकाया गान खननो मोनासै माने आंनि आखायावनो लास्ट रेकर्डिं मा मेथाइ गोसोआव दंना शंकरदेब सिनेमायावमोन मेथाइनि लाइनखौ आं गोसोआव गैला सिनेमाया शंकरदेब होननाय शंकरदेबनि सिनेमायाव बेनो आंनि फार्स्ट भुपेन हाजरिकानि मेथाइ रेकर्डिंमोन आसलते ओमफ्राय आरो बेनो लास्टबो आरो आंनो लास्ट आरो बिनि उनावनो भुपेन हाजरिकाया गान खननो हायाखै आरो रेकर्डिंआव SS स्टुडिअमोन आरो बे स्टेजावथ' गिटारबो दामोमोन नों फांसनफोराव दामोमोन गोदो दामबाय गिटारबो दामो ना बेसबो बेसबो दामदोंमोन बेनि उनाव नों स्टुडिअ खुलिबाय नङा होमबा स्टुडिअ खुलिदों खै बोसोरसो थानाय बे स्टुडिअआ 2009आव 2009निफ्राय फ्राय 10 बोसोर स्टुडिअ खालामबाय 10 बोसोर बे 10 बोसोराव जास्ट लकडाउन खिनियाव बहुत माबा माबि प्रब्लेम फैबाय आरो दा दोनथ'नाय जाहैबाय प्रब्लेम माने आर्टिस्टफोरा थांलाय फैलाय गैलायला बेबो नंगौ बिनि बादैबो लकडाउन आंहा फेमिलिया थारमाने गुवाहाटियाव थानायाव एसे माबा जाहैबाय खामानिया गैथ'वा जायोब्ला सोलिनो उसुबिदा जायोना ओंखायनो दा गामियाव दोनफैथ'यो आरो मा आच्छा बे नों गरसकआव स्टुडिअ खुलिनाय समाव खैथासो एलबाम बानायनाय गोसोआव दं अनुमान गासै फिल्मै एलबामै हयथ' 150थासो बर'नि प्रजेक्ट मावदों आरो 150थासो 150 फिल्म बेकग्राउन्डजों एलबामजों माने मिउजिक डाइरेक्ट बर'नि मिउजिक डाइरेक्टरफोरनि भितोराव नों बांसिन खालामबाय आरो मिउजिकखौ जानो हागौ 150बा दासिम 150 गुबुननिया जायाखै बे 150थायाव सोर थांखो स्टुडिअआव ओरैनो गेदेर आर्टिस्ट हिसाबै जोंनि ग्लेमार आर्टिस्ट गेदेर आर्टिस्ट होनबा सिंगार दा सुलेखा आब'मोनाथ' थांबाय सुलेखा आब'खौ मोनबाय बिग्रायदाखौ मोनबाय गौतमखौबो मोनबाय फुंजा मोनबाय हयथ' दा गोदानफोरखौल'सो मोनाखै गोजामखौ मोनजोबदोंआनो दे गोजामफोरखौ मोनजोबदों माने बै समाव हाउस माने न'खरावनो बानायोमोन ना फिसा फिला बानायामोन स्टुडिअ नै दा बानायग्रा जाबायना सोरबा दा बानायग्रा जाबाय नालाय गोदान ओंखारबायना गोदान न'आवनो फैसा खरस एसे खमायनायनि न'फोरावनो बानायो आरो बिदि जाहैबाय दा अतदिन नोङो स्टुडिअ
एक्सपिरियेन्सनि गेजेराव सोर आर्टिस्टआ नोंखौ माने बांसिन दिगदार होनाय स्टुडिअ रोजाबनायाव? दिगदार होनायखौ बुंबा दिगदार बुंनाय जायो खोमा। दिगदार आंखौ होआखै माथो रावबो दिगदार होआखै होनायालाय। खायसे खायसे बुङो बे आर्टिस्ट सासे मोनदों आङो बिराद दिगदार होयोलै सफा लानांनाय ओरैहाय। बिदिथ' जायो जानायालाय गोदान एक्सपिरियेन्स गैयि आर्टिस्टफोरखौ बिदि जायो। थारमाने ओरैबायदि आर्टिस्ट मोनो जे माने बिखाराव पास जानाय एमइएस पास जानाय थेवबो माने सारेगामाया बबेखिनियाव बे नटखौ नागिरनानै मोना आरो आं बुङो जे नोंनिया मा नटआ नाङाखै बबेबा मा नट जाखो पा नटआ नाङाखैबा बबे नटआबा पा नटआ नाङाखै जाखो बे नटखौ नागिरनानै मोना बेबायदि सिंगारबो मोनदों मोननायालाय आरो तालबो बिराद दिगदार जायो माब्लाबा। तालाव फैयाबा आरो माने कम्पिउटाराव दानस' सरायनानै माने जानाय खालामनांगौ जायो आरो बेनो आरो खस्थ'आ। खस्थ' बेनो जायो खरम खानाय मोनलायो खानाय मोननाय खामानि। बेनिफ्राय ओरैनो खैथासो फिल्म बेहाय बिजि मिउजिक बेकग्राउन्ड मिउजिक मावनो मोनखो नोङो माबायाव नोंनि स्टुडिअ? बेकग्राउन्ड मिउजिक मावनाया 50थासो जानो हायो दाहालागै 50-60थासो जादों आरो बेयावनो। बेकग्राउन्ड गेजेर स्टुडिअआवबो मावबाय गेजेर रुमावबो मावबाय ओरैहाय। ओमफ्राय नोङो मेथाइबो रोजाबोमोन नङा होमबा? रोजाबोमोन रेडिअ आर्टिस्ट 1990आव 1990आव रेडिअ आर्टिस्ट जानाया फार्स्ट नोङो फार्स्ट सोरनि मेथाइ रोजाबदोंमोन रेडिअ? लासित मामोनलायो माबा लासित बावबाय आं लासित बसुमतारीमोन नामा लिरिक्सआ? लिरगिरिया ओमफ्रायथ' उनाव द्रप थालांबाय नोङो मिउजिकनि खामानि मावै फुल्लि द्रप थानाय बायदियानो जादों माने खननाय प्रेक्टिस गैया जालांथारदों आरो दामै सानफ्रामबो हर सान माने मिउजिकआवनो बेस्थ' थानाय बायदि जाहैदों आं। बेबायदि आं नोंखौ दोंसे मेथाइ रोजाबोदो लास्ट गुवाहाटियाव बैसागु दंना मा मेथाइमोन? बावबायना बे मेथाइआव क'क्राझाराव शुटिं जादों पिक्साराइजेसन। जायखिजाया बेयाव नोङो रोजाबफादो आरो आंजों सानैजों रोजाबदो जों बे मेथाइखौ। कार्बि आंलंखौ लानानै लिरनाय मेथाइ। कार्बि आंलंनि प्रजेक्टमोन। रोजाबनो गारबाबो आङो अख्राय रोजाबोदो आरो। दे नों बुंनाय नङामोनबाथ' रोजाबनाय जालामोनानो। रोजाबनाय नङामोन नोङो आङो जबरदस्त खालामबाय। आच्चा नों प्रथम जे एलबाम बानायबाय नोंनि स्टुडिअ बे बेसेबां थाखायाव बानायदोंमोन नोङो फार्स्ट बानायनाया? फार्स्ट डिमापुराव बानायनाया नङा नोंनि स्टुडिअ गरसगाव? गरसगाव स्टुडिअ बानायनाया बे समाव दोंसे मेथाइआव 10,000सो खरस थांदोंमोन आरो। दोंसे मेथाइआव बे सोरबा पास फैया जाल' होना ब्लडबो थाङो। दा बुंसै फैसा थाखायाव एसे जात मानसि फैयोना बिदि थाखायोआनो साफा सानै मानसिया थाखायो। ओमफ्राय दोंसे मेथाइ नोंनि नाजानायाव सासे असमिया सिंगार रोजाबदोंमोन मेथाइआ माबानि फक मेथाइमोनलै बिनि एसेमान हिस्ट्रिखौ बुंनाय सोरमोन मेथाइ बे मुंनि माबानि ओइ बिहामजो मंग्लि ना मा होननाय? आच्चा रोजाबगिरिया मा नाम? बे रोजाबगिरि जुथिका बर्मन होननाया रोजाबदोंमोन। जुथिका बर्मन। बे मेथाइआ माने बे मेथाइआ रायजोफोरा मोजां मोनदों मोननाया। नोंगौ खननायाबो क्लिनबो जादों आरो
बयबो होनदों आरो माबा माने बर' गथ' बायदिसो सानदोंमोन आरो खननायखौ बर' सिंगार बायदि सानदोंमोन आरो खोनाग्राफोरा उनावसो मिथिबाय जे माथो बर'मन टाइटेलसो लायो होननानै दा बे खेत्रआव आं होनदोंमोन आरो फार्स्ट टाइम आंनियाव स्टुडिअ जेब्ला फैयो ज्योतिकाया आं होनदोंमोन आं नोंनो फक संखौ फोरोंनो हागोन नोंगौ खिन्थु मोनसे रिस्क लानांगोन जे जेब्लासिमहालागि नोंनि प्रनाउन्सिएसना क्लियार जाया आरो बा टिउनफोरा क्लियार जाया अब्लासिमहालागि नों मेथाइखौ रिलिज होनो मोननाय नङा होननानै बेनिफ्राय जागोन दादा जागोन होननानै गाव बाथ्रा होनायखायसो आङो लिड लाना फोरोंनानै ओमफ्राय बिहामजो मुंलिखौ होबाय आरो बे मेथाइआ माबानिमोन सनेस्वर आदानिमोन सनेस्वर आदाया खननाय जालानि बेनिफ्राय आं बेखौबो होनखादों जे हय नोङो फक इन्सट्रुमेन्टजों खालामनांगोन आरो जुदि मडार्न खालामोब्ला नों मुम्बाइआव जुदि खालामहैयोबा होमबाना एकदम सिम्पोल मिउजिक जाहाथे आनायानि बायदि जाहाथे डिस्टार्स जानला मानला एसे सिमा बारनाय जाया आरो आंनि सनमानखौ लाखियोबासो आं नोंनो इखिनिखौ हेल्प खालामनो हागोन होनना बुंखादोंमोन आं बे हिसाबै बाथ्रा लाखिदों गथ'आ आरो मिउजिक डाइरेक्टराबो जतिन शर्मा नङामोन होनबा जतिन शर्मा जतिन शर्मा अडिअ'क्राफ्टनि मालिक थिगानो खालामदो लास्टआव आं गेजेर 6 मासनि उनावसो आं मोजां खोनासंदों मेथाइखौ नंगौ माथो रिदमजोंनो टेस्ट आराम मिउजिकनि खामानिफोराथ' एसे एनै सोलिबाय दं न'आवबाबो मावो दाबो न'आवबो मावो आङो नोंनाथ' न'आ माबायाव गोलैया बिटिसिआव गोलैया बिटिआरआव गोलैया बिटिसि गोलैया आंना बिटिआरआव गोलैया आउट अफ गोलैया जोंनानो बर्डार एकदम नलबारिनिबो बरपेटानिबो बर्डार आरो बिटिआरनिबो बर्डार नै दा माव गोलैखो BKWSCआव गोलैबाय नामा गोग्लैनायनि एसे चान्स दङ होननानै सिगनेल मोनदों बिटिआरआव माने कन्टिगुवास माबा हिसाबै कन्टिगुवासनि जिखिनि गाइड दङ रुल हिसाबै जोंनिया गोग्लैनायनि आसा दं आदसा नोंथ' मिउजिक मावबोबाय बर' हारिनि बेथ' बर' हारिमुनि थफ्लाखौ नों गिदिर खालामना गालांबाय गिदिर खालामगासिनो दं आरोखि नोंनि आखाइजोंनो बहुद माने बर' माहारिनि मिउजिकफ्रा एसे गोसारदों नोंनि आखाइजोंबो बेयाव नोंहाबो बिहोमा दङ बे समाव नोङो बे अत बोसोर मिउजिक खालामनाय गेजेराव नोङो सरकारनिफ्राय आसाम सरकार एबा बिटिआर सरकार आउट अफ बिटिआर बाबो गेजेर गेजेर अनसुंथाइ हरो जेरै सोरां मन्जुनो होदो 2-3 लाख होयोमोन बेबो आउट अफ बिटिआरनि थियेटार बिदि मोनफेरबाय नामा नोङो आं थाखा मोनफेराखै खिन्थु बदनामखौ मोनफेरदों बदनाम माने थारमाने बै जेब्ला आं स्टुडिअ बानायोना स्टुडिअ बानायनायाव आं 5 लाखनि लनसो लादोंमोन आसलते बेनिफ्राय बे समाव हाग्रामा दंमोन आरो हाग्रामाया सिप जानाय समाव हाग्रामाजों सासे नलेगल आं दा नामखौ बुंलायला जेनेबा बेयो माने आर्टिस्टफोरखौ सोरखौबा जायफोर बेयाव फैनो गोनांमोन माखासे गावनि सिनायनाय आरो बे हरेसरा मानो आंखौ लिङाखै बा हाग्रामानि जिखिजाया रिलेटेड माने मानसिफोरखौ मानो लिङाखै जाय हेल्प खालामदों मानो लिङाखै सासेबो होननानै बुंदों आरो 5 लाख थाखाखौ लाबोनानै एसेबो खबर गैया ओरै होननानै ओमफ्राय रागा जोंदों आरो बिदि लास्टआव स्टुडिअ अपेनिं खालामखांनायनि उनाव आंहाथ' पलिटिक्सजों सोमोन्दो गैयाना बे समाव दाबो गैया ओमफ्राय बिदि बुंथिंबाय सोरनावबा बेनिफ्राय सैथोआथ' ओंखारखायो नालाय आंखौ जाय आर्टिस्टफ्रा मिथियो बिसोरो बेखौ मिथिनाया बिनि सिगाङाव जेब्ला बाथ्राया ओंखारो होमबाना बुंबाय आरो नोंहा हरेसरा मालाय 5 लाख लनसो लादों बियो बिटिआरनिफ्राय थाइसे थाखा दिनैहालागै मोनाखै बिटिसिनिफ्राय बिदि आरो लास्टआव क्लियार जादों आरोखि बिदिनो आरो थाखा मोनाखैबाबो बदनामखौ मोनदोंमोन आरो जिखिजाया बेबो सैथोआथ' ओंखारखायो नालाय आरो आं जेबो सानाखै दा मिउजिक एरेन्जारफोरनि गेजेराव बर' हारिनि मिउजिक एरेन्जारनि गेजेराव नोंनो टेलेन्टसिन खिन्थु नों गोरिबसिन नङा होमबा आं बुंना लाया देनाय टेलेन्टसिन होननानै बुंनो हामा गोरिब
दा गुबुन आसाम स्टेट बाखि बेलेग स्टेटफोराव आर्टिस्टफोरनो जेरै अनसुंथाइ होयो नोंनोबो होनांगौ नै दा जोंनि रायज्लायनायनि थ्रुयै निश्चय माबानि खोमाव हाबहैगोन जोंहा बिटिआर नि चिफ प्रमद बर' बिथांनि खोमाव हाबहैगोन जेन एसे अनसुंथाइ होयो औ मोनबाथ' मोजाङानो खामानि फैगोन गोदानै आरो स्टुडिअखौ लुफिननो हागोन न'आवबाबो न'खर सामलायनो गोबां फाइनान्सियेलबो भुगिनांबाय आंबो दासिमहालागै गोबां दाहारावनो दङ 8 लाखसो दाहारावनो दङ खोनागोन निश्चय जोंनि रायजोनिखौ माखासे दुर्भाग्यबो फैबायना लास्टाव मोनसे गिदिर प्रश्न बेयो जाहैबाय मा जोंनि बर' आर्टिस्टफोरा बयखौबो सोङो आं बे फंसेखौ माने खोथाया ज' जानानै माने बुरजा जानानै जेन जोंनि शिबनि खोमाव हाबो ओंखायनो सोङो बे प्रश्न मोनसेखौ जाहैबाय जों आर्टिस्टफोरा ओंखाम माने बे खामानिखौ मावनानै ओंखाम मोनजायाखै आर्टिस्ट माने हारिमु जेनेबा मेथाइ रोजाबनानै एक्टिं खालामनानै सोरबा मिउजिक खालामनानै माने फुल प्लेजेड जानो हायाखै आरो बेजों जानो हायाखै गुबुन मोनसे आखायाव लाफादेरनो गोनां जादों खामानि बेनि थाखाय नोङो मा मावब्ला गभर्नमेन्टआ बिटिआर गभर्नमेन्ट मा मावब्लाथाय जोङो बिदि जानो हानाय लामायाव फैगोन आसलथे गभर्नमेन्टआ बे फिल्म एबा कालचार हेडआव मोनसे बिसोरा माबायानो थानांगौ मोनसे गाइडलाइनानो थानांगौ जे बोसोरफ्रोमबो एसेबां फाइनान्सियेल एड होनाय जागोन बेनि बादैबो डेभेलपमेन्टेल प्रजेक्टफोर थाथारनांगौ दा जेरैहाय आर्टिस्टफोरनिफ्राय फिल्म हल बानायनायनि जिथु प्रजेक्ट खालामदोंमोन बेफोरखौबो जाफुंहोथारनांगौ आरो फिल्म हल जानाय लोगो लोगोनो फिल्म प्रडाक्सनफ्रा मोजां जागोन आरो कम्पिटिसन जागोन आरो आर्टिस्टफ्रा होमबाना थांना थानायनि राहा मोनगोन बेनि बादैबो जोंनि फिल्मफ्रा हाई क्वालिटि जानायनि थाखाय फिल्म फेस्टिभेलफोरनि बाथ्राफोरखौ जोंनि बेयाव माने प्रभाब खोख्लैनांगौ फिल्म फेस्टिभेल खालामनांगौ लाबोनांगौ आरो इनिफ्राय ओरैबो खालामनांगौ जोंनि बेनि टेलेन्टेड आर्टिस्टफोरखौ आर्टिस्ट जिथु जेरै कालचार एक्सचेन्जनि गेजेरजों बा फिल्म फेस्टिभेल बेलेगफ्रावबो जोंनिफ्राय थांनो हानाय जाहाथे लामा गेवो बोरै मा थांनांगौ बहुतानो मिथिया बेफोरखौबो गभर्नमेन्टआ लिड लानानै माने माबा हेल्प खालामनांगौ आरो बिनि बादैबो गोबां गोरिबफोरखौ माने जाहाथे कालचारेल मा होनना बुङो आर्टिस्ट पेन्सन राहाफोर खालामनांगौ आरो सोरबा बेमार आजार जायोबा बिसोरखौबो जाहाथे न'खरा गेग्रेबलाङा बिनि थाखाय फाइनान्सियेल एड होनांगौ बेबायदि गभर्नमेन्टआ एसे मोजां नोजोरजों नायोब्ला मोजां जायो आरो बेखिनि साजेसन थाखाय साबायखर आरो बेखौ निश्चय जोंनि आर्टिस्टफोराबो गोसो होगोन गोसो होनानै बे खामानिखौ BCA नि गेजेरजों थांब्ला साबसिन जायो आरो जोंथ' रायज्लायबाय जेनेबा निश्चय थांथोंसै आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ गोख्रोङै बुंहैथोंसै नङा होमबा जोंबो थांबाय बयबो थांबाय दे बिदिब्ला जों बारा गोबाव रायज्लायला नोंबो खामानिनि मानसि नोंनि जिउआ गोलाव सम थांना थानायनि थाखाय आं अबं गसाइनाव बोर बिना हरदेरनाय जाबाय लोगोसे बे दुखु जारलानि गेजेरजोंबाबो जेन हारिमुखौ गारनाङा बेनि थाखाय आं आंनिफ्राय माने खावलायहरनाय जाबाय नोंथांनिसिम गोजोन्थों थ' बिदिब्ला जों दिनैनि जों सानैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दे गोजोन्थों थेंक इउ हरेश्वर स्वर्गियारि गोरिब थेवबो हारिमुखौ गाराखै बिथांनो गभर्नमेन्टआ अनसुंथाइ होब्ला निश्चय बे एसे मोजां मोनगोन थ' रायजोफोर जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोसे गासैनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि बाय